What is your name? Kulumbai. My name is Nandita khusi basumatary. नों मा थाखोआव फरायो? Khusi. दे जोबोद मोजां नोंखौ आं दायो सिम्पोल इंलिश सेन्टेन्स लिरनो होगोन नोंथ' वर्ड्सफोरखौ लिरनो हाबाय नङा होमबा बिदिब्ला नोंखौ आं दिनै गिबि मोनसे सेन्टेन्सखौ बाथ्राखौ लिरनो हायो ना हाया बेखौनो आं आनजाद नायनोसै दे बिदिब्ला जागायदो अके औ हादो दे हादो जादोनो दखन औ दे जागोन दे आं थांगोन दे I your book I big book yes very good ini no M they can only M M mau mama neta no M oh gozonaw very good M yes M ko idi golau puna ha gejenikho jaise mana long janangko biyo oh I am bukan Bema Nandita Nandita li gozonaw सिनायगोलाय yes जादो दे बिदिखौ खाथियाव लिरनांगौ दे जागोन दे मोजां नुना हो very good ए खाथिद्राय जागोन दे मुनवा जागोन दे मुनवा दे very good नोंखौ सोर हाया होननानै बुंदों नन्दिता सोर हाया होननानै बुंदों नोंखौ बागै होमबा मिथिबायना दे नाव दे I लिरलायदो बे मा लिरदो बुंनाय I am a girl दे I लिरदो oh same बेयाव लिरदो बेयाव I लिरलायदो mada ini दे yes बेयाव M लिरलायदो नों लिरनो सोलोंबासो हागोलाय नङा होमबा नन्दिता नों लिराबा बोरै हागोलाय very good long good दा मादिलाय बिनाव A लिरद' दै A लिर दे A only A yes गोजानाव एसे गेपाव लिरनांगौ A गालखौनो हाखायो गोजानाव लिर बेखायनो yes मामा लेटार जायो नोंथ' मिथिया होमबा बे आरा गोजौद्राय जाबाय गाहायाव लिर बे आइनिफ्राय गाहायाव लांनांगौ बे कर्नारनिफ्राय लांनांगौ दे लां yes बेयाव फुल स्टप हो डट हो गाहायाव बेयावबो डट हो डट माने फिनिश आरो ना दे नेक्स्ट बे माबा I live in class 1 wow दे हाखागोन क्ल आक्ला स दे बेखौ लिरग्रो C N A S double S yeah दे लिर दे I yes right yes I गोजानाव बावबाय थायो बेयाव लिर गाहायनिफ्राय लां आरोखो दै yes रिडखौथ' हाया जानो लिरनो हानि आङो या जागोन दे read next class no in sir I am होमबा दे लिर बेखायनो गोजानाव लिर very good नङा केपिटेल जाया हारसिंबासो केपिटेल जायो बियो मालायजों थाफाबा स्मलानो जायो ना very good I read in class दे क्लासखौ हाबायनो नों लिरदो क्लास जाबाय बिनिफ्राय लास्टाव yes हायोनो जाम्बिया ना very good नन्दिता हादैलाय read in class 1 खौ लिरबाय 1 होबाय 1 बिदि 1 खौनो हो नाम्बारखौनो हो 1 खौ नों दा उन्दै नालाय yes very good next मा दं नायनाय 4 नाम्बाराव मा दं 5 दे फरायनाय I like to eat rice right here what is this
Yeah, right. Mama here. Yes. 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 Moजां नाङाखै मोजां नांहो. दङ मोजां नांथाबना हो. Yeah, बिदि लिरनांगौ. Line. Yeah. Line. Yes. Two खौ दाखायो मा? Oh yes. Right here. Yes. Now eat खौ दाखायो. हाया मा eat खौ? E-A-T. Right. Eat rice. Now rice. The rice lead. I. Yes. Yes. Aku lihat mana lagi. Deh, gelena kan deh. Alright. I. Yes, bini no. She. Good. Very good. Next. Benar? Yes, deh. The next. Next, go. Baik, faragol lihat baba, differential lihat. Apa? Oh. Aku kau nangis. Oh, okay. I'm ready for. Apa? Go malet tado. Deh mulai. C. O. Yes. Nanti sana. Yes. O. Yes. Next. W-I-T-H. Yes. W-I-T-H. Yes. With my. My mama letter जागोन. M-Y. गोजानाव एसे गोजानाव लिरनो सोलों बाबा सोलोंदोसोलाय नोङो नङा होमबा? M-Y. Yes. My. Father. Small letter बाबा. Sentence-आव गिबि लेटाराल'सो केपिटेल जागोन. गुबुन लेटारफोरा सानफ्रोमबो स्मल मामा दै. नों जुदि बेबायदि लिरो दे. Father. F-A. Yes. T-H-E-R. दे नों हायो कनफिडेन्सआव लिर. कनफिडेन्सखौ खोमाना लानो नाङा. Aku cuma lihat. दे जेबो नङा दे. जेबो नङा. Very good. Very good. Wow. Dah mati monden Nandita. Ada habaina baba? I'm good girl. Yes, you are a kind girl. You are a good girl. You are a smart girl. Deh, जोबोद मेंबाय नों फरायना दिन्थिलाय मा लिरखो? इंलिसखौ आन्था फरायना दिन्थि दे. खाथियाव थांना आसि थुनानै दिन्थि दे गोसा. I am Nandita. Yes. I am a girl. Very good. I read in class 1. Very good. I like to eat rice. Very good. I go to school with my father. Yeah.